खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ दिनै 76थि सुबुंखान्थि सान नोंथांमोननिसिम 76थि सुबुंखान्थि साननि गाहाम हामलायनाय बावहरबाय हादोरनि दाब दाब जायगायाव सुबुंखान्थि सानखौ गाजा गोमजायै फालिगोन। दुलाराय भारत हादोरजों लोगोसे 26 जानुवारि दिनै भारत हादरनि 76थि सुबुंखान्थि सानखौ फालिनो क'क्राझार जिल्ला खुंथायाबो क'क्राझार हायार सेकेन्डारि एन्ड माल्टिपार्पल स्कुलनि गेलेग्रा फोथाराव भारत हादरनि 76थि सुबुंखान्थि सानखौ फालिनो क'क्राझार जिल्ला खुंथाया साखाफारा जादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ बाहागो लाफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे थांनाय मैया 26 जानुवारि भारत हादरनि सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै बाइकजों हानजा सुरनाय हाबाफारि बानजायदोंमोन। क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाना 76थि सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै लानाय बे बाइक हानजा सुरनाय हाबाफारिया क'क्राझार पुलिस थानानिफ्राय जागायजेननानै तितागुरि जानानै हाब्रुबारि गोदान फ्लाइअभार आरो सरायखला 7 एपिबिएन केम्पनिफ्राय फिन गिदिंबोफिननानै क'क्राझार सोहोरजों हाबबोनानै क'क्राझार पुलिस थानायाव जोबथाफैयो। हाबाफारिनि सोमोन्दै क'क्राझारनि डिएसपि देबजित महन्तआ खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। आरोबाव मख'नो गोनांदि दिनै 26 जानुवारि सुबुंखान्थि सानाव गोदान दिल्लीनि कर्तव्य पथआव जानो गोनां हादोरारि पेरेडआव एनएसएस कन्टिजेन्टनि जानानै मिल्टन ब्रह्म आरो अनजालि दैमारि बिथांमोना बाहागो लागोनखौ मिथिनो मोननाय जादों। साननैनि हाबाफारिजों जिल्ला थाखोनि सेमिनार बिगियानारि बेरे फिसिग्रा गोनोखोआरि सानथौनि सायाव सावराय जथुमा लादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सानजा मालिगाव महनपुर भिसिडिसिनि मावख'आव साननैनि हाबाफारिजों आबाद मावग्रा आबादारि बिथांमोनखौ लानानै डाइरेक्टरेट अफ हर्टिकालचार एन्ड फुड प्रसेसरनि हेफाजाबजों खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन क'क्राझार जिल्लानि एडिअ अनजालि बसुमतारी बिथाङा बे हाबाफारिजोंनो बेरे फिसिनाय आरो आबादारि बिथांमोननि सायाव मोजाङै बुजायनानै होयो। लोगोसे खौरांनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ एडिअ अनजालि बसुमतारी बिथाङा बेरे फिसिनानै माबायदि मुलाम्फा जानो हायो बेनि सोमोन्दै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। फैगौ 28 जानुवारि मंगलबारखालि गोथार बाथौ सान। बे बाथौ साननि थाखाय दुलाराय बाथौ गथुमा फोसावलाय बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। राइजिं बड'लेण्ड मडेल CLFनो थानानै खामानि मावलांनो थाखाय गंसे मावख' लुनो हानाय बायदि अनसुंथाइ हास्थायदों। राइजिं बड'लेण्ड मडेल CLFनि मावथिफ्रा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय राइजिं बड'लेण्ड मडेल CLFआ क्लास्टार हिसाबै थांनाय सानाव बोसोरारि एनुवेल प्रग्राम हाबाफारि खुंफुंदों। सानसेनि हाबाफारिजों गासै सेल्फ हेल्पफोरखौ लानानै पाटगाव गोजौसिन गेलेग्रा गेवलां फोथाराव हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव गासै मोन 9 भिसिडिसिनि सिङाव थानाय गासैबो सेल्फ हेल्पफोरखौ लानानै गेलेनाय आयदाखौ लाफानानै गेलेहोनाय जादोंमोन। 14 अक्ट'बर 2018 मायथाइयाव गायसनजानायनि उननिफ्रायनो बे राइजिं बड'लेण्ड मडेल CLFआ दासिम जिरायनाय गैयाजासेनो गोबां हाबाफारिनि गेजेरजों खामानि मावबोगासिनो दङ आरो दानि सोलिबाय थानाय बिटिआर सोरखारनिफ्रायबो गोबां सेल्फ हेल्पफोरनो अनसुंथाइ मोननो हानाय बायदि खामानि मावगासिनो दङ राइजिं बड'लेण्ड मडेल CLFआ होननानै फोरमायथिदों मेन'का बसुमतारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों। बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लायबो चिरां जिल्ला रुनिकाटा सान्तिपुर ओनसोलनि आमलायगुरि गामिया लक्ष्मी गार्जा बाथौ थानसालियाव गार्जा खेराइ फोरबो खुंफुंदों। गोदो गोदायनिफ्रायनो आजै आजौमोननि सिबिनाय खान्थिजों गामि रायजोनि गाहाम हास्थायना आरो
खैफोद आफोदनिफ्राय राहा मोननो लोगोसे सुखु गोजोन बिख'नो खेराइ गारजा फोरबोखौ फालिनायखौ नुनो मोननाय जादों। खेराइ गारजा फोरबो खुंनायजों लोब्बा लाखिनानै आमराइगुरि गामिनि लक्ष्मी गारजा बाथौ थानसालिनि गोदानै लुफुंनाय गेट एबा हाबलां दरखंखौ बेखेवनानै होदों गामिनि गथ' गथाय बोराइ बेन्थ' सेंग्रा सिख्ला बयबो बोराइ बाथौनि सेराव आर'जनि गेजेरजों बोर बिख'नायखौ नुनो मोननाय जादों। कालाइगावआव लाइमोन BPF दोलोनि राजखान्थियारि फोरोंथाइ मेल लादों। हाबाफारियाव लाइमोन BPF दोलोनि मिरु लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारिया बाहागो लानानै माखासे गोख्रों बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों। प्रमद बर' बिथांनि सोरखार बिटिआर सोरखारनि हेंथायै बेरफ्रुसारनाय बिबुंथि होदों। कास्टम बसुमतारिया परिबर्तननि मुङाव कालिबर्तन होदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा BTC ओनसोलनि रायजो राजाफोरनो होननानै कास्टम बसुमतारि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 5 बोसोराव जेबो जौगालु हाबाफारि मावफुंनो हायाखै होननानै बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय सानाव सानसेनि हाबाफारि बायदियै ढेकियाजुलि दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव थानाय श्री श्री गुप्तेश्वर देवाल थानसालियाव गुवार फोथाराव समायखिरा लानाय हाबाफारिखौ खुंफुङो। हाबाफारि बायदियै आफादगिरि महरै समायखिरा लायो इनुस मोसाहारिया, नेहाथारि महरै चरण बसुमतारि आरो सोलोंथाइ नेहाथारि महरै रिजय बसुमतारिजों लोगोसे बिबान मोनगिरिफोरा समायखिरा लायो। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा सोरगियारि बिथांमोना। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा खौरांगिरि मेल लादों। थांनाय 7-8 जानुवारियाव खुंफुंजानाय कामरुपनि जाजि खनायाव खौसेथि बर' सुबुं आफाद UBPOनि 17थि बोसोरसालिया जथुमानि आद्रा थानाय थान्दै मेल हाबाफारिखौ दिनै सिमोनसाफरि सानजारि नोगोराव खुंफुंनो थि खालामदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि बायजोनि गं 22 जिल्लानिफ्राय बाहागो लागोन। बे थान्दै मेलनि गेजेरजों गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफादखौबो दानाय जागोन होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाबनाय लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।